हेलो गाइस आङो दिनैहाय मोनसे जायगायाव दंफैयो आङो दा अरुणाचल होननाय मोनसे जायगायावहाय बे अरुणाचलावहाय मोनसे नोंसोरनो बुस्थु गोमोथाव बुस्थु आङो नोंसोरनो देखायनो नागिरदों बे गोमोथाव जिनिसखौ नोंथांमोना नायलांबाय था बियो 10 करोड़नि ओरैबायदि नायनो समायना नोंथांमोना दा बेखौ आङो देखायनो लादों नोंथांमोना बेखौहाय एसेबाबो नायगोन आरो नायनानैहाय माबायदि 10 करोड़नि सामान बेखौहाय नोंथांमोना नायनो लुबैदोंमोन नोंथांमोना दिनैहाय आंजों लोगोसे फैबावबाय अब्लाथ' जोङो थांदिनि नायलांदिनि हेलो गाइस नैबेनो 10 करोड़नि मा बुस्थु मोनसे ब्रिज बियो ओरैबायदि ब्रिज जे नोंथांमोना फैनो हागोन अरुणाचलनि बबे खना जायगायावहाय दङ नोंथांमोना मिथिगौ ना अरुणाचलनि रागाब जुलुं होननाय मोनसे जायगायावहाय बे दालाङा दङ बे दालाङा नैबेफोर दैसानि गेजेराव दैसाखौहाय आंनि भिडिअ फिसा नुदों जानो हागौ नाथाय बियो बहुत गिदिर दैसा बे रागाब जुलुङावहाय नैबे दालांखौहाय बानायदों नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे दालाङा माबायदि बानायनाय आङो दा रागाब जुलुं होननाय जायगायाव दंफैयो बे दालांनि भिउखौहाय नोंसोरो नुनो मोनगोन माबायदि बियो समायना आरो बियो जाबाय 10 करोड़नि बे दालांखौहाय बानायनायावहाय ओरैबायदि मेहनत गोनां जादों जे आरो बे दालांखौ नायोबा गोमोथाव गोजान जायगानिफ्राय नाहरबा बेखौ फिसा नुहुरो आरो खाथियाव फैनानै नायोबा बिनि भिउ एबा आरो बिनि समायना माबाखौहाय नोंथांमोना नुजोबनो हायो नै आङो नोंथांमोना देखायनो लादों नैबे दैसा बेनो दैसाया बे दैसानि सायावहाय बे दालांखौ बानायदों बियो नोंथांमोना मालाबा अरुणाचलावहाय फैयोबा बे अरुणाचलावहाय बे दालांखौहाय नायनो गोसो जायोबा अरुणाचलनि रागाब जुलुं होननाय जायगायावहाय बे दालाङा दङ गारि मटर फैयोबा नैबे साइडआवहाय थाबायनो थाखाय मानसिया थाबायनो थाखायहाय मोनसे साइडबो बानायनाय जादों बियो मानसिया बिदिनो थांलाय फैलाय खालामनो हायो आरो बे दालांनि गेजेरजोंहाय गारि मटर खारो जोङो थाबायनो थाखायहाय बे दालाङाव थाबायनो थाखायहाय जोङो जिबायदि मानसिनि थाखाय बानायनानै होदों साइडआवहाय नोंथांमोना बेवहाय गिनो आरो माबानि जेबो दरखार गैया नोंथांमोना फैनानैहाय बेखौ गोसो बायदि नायफैनो हागोन नायनोबो इन्टारेस्ट आरो लोगोसे नैबे गरम बोथोरनि समावहाय एबा मेसें बोथोरनि समावथ' दुगैनो हाखाया बेवहाय गरम बोथोरनि समावहाय जेब्ला अखा हायाबा बे दैया ओरैबायदि गोजों फैयो जेन सिंनि नाफोर दैयाव जानायफोरखौबो गासैखौबो नुजोबो बे जायगाया आं नोंथांमोननो देखायनो थाखायहाय आङो दिनैहाय नै माबायदि भिउ फैयो आरो माबायदि समायना बेफोरनि गेजेरावबो आरो नैबे जुलुं दालाङा सबसे समायनासिन जाना थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था आरो आङो नोंथांमोननो ओरैबायदि भिउ जे लाबोगोन दिनैहाय आङो नोंथांमोननो बे जायगानिनो मा दङ ओरै फिल्म इन्डास्ट्रि बानायगासिनो दङ दिनैहाय 16 करोड़नि मोनसे न' लाबोगासिनो दङ आरो बे हाजोआवहाय मा दङ आं नोंथांमोननो देखायनो थाखायहाय आखायाव लादों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थायोबा नैबे रागाब जुलुंनिनो मा जायगा दङ बेखौ आङो नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना बे भिउफोरखौ नायनानै एसेबाबो गोजोनदोंबा आंनो लाइक आरो कमेन्ट लोगोसे शेयारबो खालामनानै हो जायफ्रा आंनि गोदान भिडिअखौ नुदों बिसोरो कमेन्ट एबा साबस्क्राइब लोगोसे शेयारबो खालामनानै होदो अन्नानैहाय नोंथांमोननो आंबो माने गोदान जायगा आरो गोदान जिनिसफोर देखायलांनो हानायफोरबायदि
थेंक इउ होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअआव आङो मोजां आरो बेफोरबायदिनो लाबोनो नाजागोन आं थेंक्स